Hello लोगोफोर स नोंथांमोननि सेराव दिनै फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना मालाबा खोनाफेरदोंना बालाहामायाव बरफ गोग्लैनाय आरो नोंथांमोना साननो हाफेरगौ नामा जेराव जा गरम जायो बेहाय माबोरै बरफ गोग्लैनो हागौ बालाहामायाव आरो नोंथांमोना फन खालामोब्ला बा फन रिसिभ खालामोब्ला मानो हेल' हेल' बुङो आरो बे हेल'आ मानिफ्राय फैनाय बेनि मिनिंखौ नोंथांमोना मिथिगौ ना स' बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना दिनै भिडिअ मिथिना मोनगोन स' भिडिअखौ जोबजासिम नायजो बांद्राय बुरजा थाबैनो भिडिअखौ जागायनोसै फेक्ट नाम्बार 5 नोंथांमोना मिथिगौ ना जोंनि भारत हादरनि बयनिख्रुइबो बांसिन सेलारि मोननाय सरकारि साख्रिया मा बे जाहैबाय जोंना इन्डियान सिभिल सार्भिस जेराव जोंना आईएएस आईपीएस आईएफएस बेफोरो गोग्लैयो बेवहाय जोंना गोबां सुबुंफोरा माने एग्जाम होयो आरो जोबोद खम सुबुङाल' बेखौ पास खालामनो हायो यूपीएससी एग्जामनि मुंखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आरो बेहाय मोननाय मान्थलि सेलारिया 2 लाख मेक्सिमाम आरोना 2 लाख बिसोर मोनो मान्थलि सेलारि आरो बिथांमोना एक्सट्रा न' कार ड्राइभार बेफोरखौ फ्रियावनो मोनखायो बेनि उनाव जोंनिया नैथियाव हाइएस्ट पेड सेलारिखौ नायोब्ला इन्डियानि गभर्नमेन्ट जबनि नैथियाव फैयो इन्डियान डिफेन्स सार्भिसेस जेराव आर्मी एयार फोर्स आरो नेभि बे मोनथामा गोग्लैयो बेसोरनिबो सेलारिया जोबोद बुरजा बिसोरो नैथि नाम्बाराव फैयो बेनिखायनो आरो थामथि नाम्बाराव फैयो जोंनिया PSU माने नोंथांमोना जुदि गिदिर गिदिर कम्पानिफोराव मावनो गोसोब्ला बेफोरो जेरै ONGC इन्डियान वेल बेफोरो बे PSU आव गोग्लैयो माने कम्पानि प्राइभेट कम्पानि नाथाय गभर्नमेन्टजों लाजानाय पाब्लिक सेक्टर आन्डारटेकिंस स' बेफोरनि सेलारियाबो जोबोद गोबां जायो बेफोरनि सेलारिया 50,000 निफ्राय स्टार्ट जानानै 1.5 लाखसिम जाहैयो माने आरो नोंथांमोना साननो हागौ माथो डक्टरबो गैया इन्जिनियारबो गैया टप 3 आवलाय आरो जोंना बिदि साननालाय डक्टर इन्जिनियारफोरा बांसिन खामायो माने बांसिन दरमा मोनो होननानै स' बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिन्थिनोब्ला जोंनि इन्डियानि सरकारि साख्रिफोर जेराव जेसेबां माने सेलारि मोनो मान्थलि आरो मा एग्जाम होनानै पास जानानै बेफोरखौ मोननो हायो बेफोरनि बारै मिन्थिनोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर आं बेनि एक्सट्रा मोनसे बे टपिकआव भिडिअ खालामगोन जुदि नोंथांमोननो नांगौ फेक्ट नाम्बार 4 जुदि सासे सेंग्रा आरो सिख्लाया जयै थाबायो अब्ला बिसोर थाबायनाया नर्मेल थाबायनाय समनिख्रुइ 7% माने लासैसिन जायो जेब्ला बिसोर मोनसे जायगायाव 15 मिनिटआव सहैनांगौब्ला बिसोरो 25 मिनिटआव सहैगोन बेबायदि आरो जुदि सिख्लाफोरनि मोनसे हानजाया ग्रुपआ थाबायोब्ला बिसोरनि थाबायनाया माने गुबुन गुबुन थाबायनायनिख्रुइ माने जायखिजाया थासारियाव थाबायनायनिख्रुइ एकदम बयनिख्रुइबो लासैसिन जायो आरो जुदि सेंग्राफोरा माने जयै ग्रुपआव थाबायो अब्ला बिसोरनि थाबायनाया जायखिजाया थासारियाव थाबायनायजों कम्पेयार खालामनानै नायोब्ला गोसासिन जायो बेखौ नायबिजिरनायाव मोननाय जादों आरो नोंथांमोना गावबा गावनि अपिनियनखौ होयोब्लाबो बे थारखौनो मोनगोन आरो एक्सपिरियेन्सखौ नायोब्लाबो बे खोथाया थारानो फेक्ट नाम्बार 3 स' लोगोफोर जों गासैबो साहारा डिजार्ट माने साहारा बालाहामानि मुंखौथ' खोनाखाबाय जानांगौ बुहुमनि बयनिख्रुइबो गिदिरसिन बालाहामा स' बे बालाहामायाव 18 फेब्रुवारि 1979 मायथाइयाव बरफ गोग्लैदोंमोन औ लोगोफोर नोंथांमोना थिगखौनो खोनादों मोनसे बालाहामायाव बरफ स्नोफल गोग्लैदोंमोन बेबो 30 मिनिट्सनि थाखाय वाव फेक्ट नाम्बार 2 स' नोंथांमोना सुपार पावार बे वार्ड्सखौथ' खोनाखाबाय हायो जानांगौ नङा होमब्ला लोगोफोर स' बे सुपार पावारनि जोंना गोबां मुभिफोरबो ओंखारबाय मार्वेल मुभिजों जायखौ हलिउडआव बुङो आयरन मेन सुपारमेन स' बेफोर मुभिफोरनिनो सासे क्रिएटर जोबोद गिदिर क्रिएटर स्टेनलि बिथाङा बुंदोंमोन मोनसे इन्टारभिउआव माने मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन मानसिनि बे बुहुमाव थानाय बयनिख्रुइबो देरसिन सुपार पावारा जाहैबाय बिनि LUCK लाक माने बेनि खाफाल बेनि किस्मत बेनि भाग्य माने भाग्य थायोब्ला मानसिया जा खामानियावनो आगान हो बेयो साक्सेस जाखागोन ओरैबायदि गिदिर साक्सेस जागोन स' बे भाग्य बा जोंनि खाफालानो बयनिख्रुइबो देरसिन सुपार पावार होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बेखौ जों सानना नायोब्ला बे खोथाया नंगुबै आरो थार फेक्ट नाम्बार 1 फनखौ जोंना सोर दिहुनदोंमोन लोगोफोर आलेकजेन्डार ग्राहाम बेल नङा होमबा स' जोंना गोबां फेक्स फोसावो माने नंगुबै खोथा होननानै फोसावो कि बे हेल'आ बे आलेकजेन्डार ग्राहाम बेलनि गार्लफ्रेन्ड जायनि मुङा मार्गारेट हेल'मोन बेनि मुङैनो बे हेल'खौ बिथाङा माने बुंनांगौ होननानै खोन्थानानै बे बुहुमनाङै गोसारना जों हेल' बुङो होननानै नाथाय बे फेकआ नंखाय रियेल खोथाया जाहैबाय बिथाङा बिदि मुंनि GFआनो गैयामोन गार्लफ्रेन्डआनो गैयामोन बिथांनि रियेल गार्लफ्रेन्डनि मुङा जाहैबाय माबेल हाबार्ड आरो बिथाङा हेल' होननो माने साजेस्ट खालामाखैमोन बिथाङा फन हमोब्ला बा फन खालामोब्ला गिबियावनो जों मा होननांगौ बेखौ साजेस्ट खालामनाय वार्ड्सआ जाहैबाय AHOY आहय हय
होननासो माने बिथाङा साजेस्ट खालामदोंमोन जेरै फन खालामबाय आहय हय मा खालामदों मा खबर बिदि टाइप आरो जोंना थमास एडिसन जाय बाल्बनि सोरजिगिरि बिथाङासो बे हेल'खौ साजेस्ट खालामदोंमोन उनाव माबायदि माने मिन्थि मोनै बे खोथा माने मिन्थिया रावबो बेखौ माबोरै बे बुहुमनाङै गोसारलांखो बिथां थमास एडिसननि साजेसना माने हेल' होनग्रोनांगौ जों फनखौ खालामनायनि सिगां बा रिसिभ खालामनायनि सिगां स' बे गोसारनानै दिनैसिमहालागै बे हेल'आनो सोलिगासिनो आरो जाय बे फनखौ दिहुनजेनदोंमोन आलेकजेन्डार ग्राहाम बेल बिथाङा साजेस्ट खालामनाय बे आहय हयआ गोमालांबाय आरो बे हेल'आनो जोंनिया दासिमबो सोलिगासिनो थाबाय स' हेल' जों फनाव जेरै हेल' होनग्रोयो बे सोदोबा बेनिफ्रायसो फैनाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो प्लिज हायोब्ला शेयार खालामनानै हो नोंथांमोननि सेराव आं बिदिनो इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लाना फैबाय हायो आं गाबोन नोंथांमोननि सेराव फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैफिनगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जै बर' हारिनि